दा जों दंफैयो थाव डिपुआव लोगोफोर नै थाव सोनो थावा जोंहा जोब्बाय आरोना बेनिफ्राय थावजों सोसिगोन बेनिफ्राय जों दा लाइनाव दंथ'यो गारिफोरा बिराद गोबां ना ओंखायनो जोङो माने लाइनाव दंथ'यो आरोना सोबाय दङ गुबुनफोरा सोगासिनो दं जों दा लाइनाव दंगासिनो दङ दा लोगोफोर जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना गामिनि गोजा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन अबेयावहाय जों थांहांदो ओमफ्राय लोगोफोर बेयो जाहैबाय गोरनि थाव डिपु बियो गोदानै बहायनाय थाव डिपु आरोना बेनिफ्राय बेवहाय जोङो थावखौ सोलांनो होननानै सानखाबाय मानो होनबा ओजा जोङो मोननायबो नङा बेखायनो जों बेवहाय थावखौ सोलांनो होनना सानखाबाय आरोना ओमफ्राय इनो सिगाङाव हेलमेट गाननाया बे ग्लेमार लानाया बेयो जोंनि गामिनिनो बेबो सोगोन आरोना बेनिफ्राय नै उनाव आंबो गसंगासिनो दङ फागो मोनथ'वाखै थारमाने गुबुना सोगासिनो दङ बेखायनो जों माने दसे सम गसंथ'नानै थाबाय आरोना ओमफ्राय बेनो इयो गोरनि थाव डिपु गोदानै बहायनाय आरोना लोगोफोर नै बेनो बेफोरबायदि आरोना थाव डिपुआ ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय जों अबावहाय थांहांदो दिनैयो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबा नुनो मोनगोन आरोना जों बहाय थांहांदो मा खामानियाव थांहांदो नोंथांमोना गासैखौबो नुनो मोनगोन आरो लोगोसे लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो आंनि बेफोरबायदिनो ब्लग भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन आरोना नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेनिफ्राय नै आं दा थावखौ सोबाय आरोना थावखौ सोबाय दा थावनि दामा जादों 98 पइन्ट माबा मोनसे जादोंमोन लोगोफोर बेखौ आं बावबाय थावनि दामा एसे डाउनाव फैदों दाख्लै साननैसो सिगां एसे बारामोन 100नि सायाव थांदोंमोन आरोना दा बे गोरनि थाव डिपुआव 98 पइन्ट बेसेबा दं बेखिनि ओमफ्राय दा जों सोखांनानै नै डिपुनिफ्राय ओंखारलांसिगोन आरोना दा जोङो ओंखारलांसै नै इखिजारै ओंखारलांनो हायो बे जाबाय मेन लामा इयो पाठसाला टु भुटान थांनो हायो आरोना सिमला थांनो हायो गावबागाव माबाखौ बिबार बावनानै फालिनो थाखाय खालामनाय जाबाय आरो बे समावनो बरपेटा जिल्लायाव बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां प्रधान दैमारि बिथांखौ गान्धी जयन्ती मुलुगनां गान्धी जयन्ती बे सानजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथि लाखियो